बेयो बिजनि साब डिभिसननि सिङाव थानाय दैबाना लोमसावनानै रिलिफ केम्प बारहावादायाव थानांनाय दुखुथिया सुबुंफोर दा बिसोरनो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जिल्लानि सिङाव थानाय मोन 6 दख'रा आफादफोरा खौसे जानानै बिजनिनि गासै मोन 14 राहाबादायाव जाग्रा लोंग्रा मुवा बेसाद रानफैदों। बेयो जाबाय नदियापारा रिलिफ केम्प। बे नदियापारा रिलिफ केम्पआव थानाय सुबुंफोरा मोन 13 न'खरा देग्लाय न'आव थांफिननायनि थासारियाव गैया। दिनैसिमबो जेरबासे बिसोरनि सिथ्लायाव दैया। दा बेनिखायनो बिसोरो गोबाव सम राहाबादायाव थानांसिगोन। दा बिथांमोननो गुबुन गुबुन दख'रा आफादफोरा जाग्रा लोंग्रा मुवा बेसाद रानफैनाय जादों। नदियापारानि अनगायैबो बिजनिनि गासै 14था रिलिफ केम्पआव जाग्रा मुवा बेसाद रानदों। ओरैहाय नदियापारा, बेनिफ्राय साइनासिगुरि, सारापेट, खान्थालगुरि, लांदांपारा, मंगलियान लांदांपारा, मालिपारा एमइ स्कुल, दानसोरां एलपि स्कुल सुबाइजारनि, बेनि उनाव सुबाइजारनि मोनसे क्लाबाव, बेनिफ्राय सुबाइजार हाइ स्कुलाव, बेनि उनाव सामथाइबारि गुदि फरायसालियाव, नेहुरु बाजार कमिउनिटि हलाव, बेनिफ्राय नेहुरु बाजारनि साहा थानाय लांदांपारा गुदि फरायसालियाव, बेनि उनाव दानसोरां एमइ स्कुल दैसुंगुरि, सोनाब दैसुंगुरियाव थानाय राहाबादाफोराव, आरो बेनि अनगायैबो अलंबार नांगोलबारि तिनालिनि अलंबार क्लाबाव थानाय राहाबादायाव जाग्रा लोंग्रा मुवा बेसाद रानहैनाय जादों। गासै दख'रा आफादनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय गासै दख'रा आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोना नुजाथिफैदों। ओरैहाय बिजनि दख'रायावथ' थाखाबायानो चिरां जिल्ला एबसुनि दैदेनगिरि बिथांमोन, मिरु एबसुनि दैदेनगिरि बिथांमोन, काजलगाव दख'रा एबसुनि दैदेनगिरि बिथांमोन, बासुगाव दख'रा एबसुनि दैदेनगिरि बिथांमोन, बेनिफ्राय बेंटल दख'रा एबसुनि दैदेनगिरि बिथांमोन, सिडली चिरां दख'रा एबसुनि दैदेनगिरि बिथांमोन, बेनिफ्राय तेन्डुवार दख'रा एबसुनि दैदेनगिरि बिथांमोन, निसिमा दख'रा एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना राहाबादायाव मुवा बेसाद रानफैदों। बेयो जाबाय साइनासगुरिनि रिलिफ केम्प। बिथांमोना फरायसालियाबो दै लोमजोबनायखाय लामायावनो पेन्डेल लुनानै थानो गोनां जादों। बे जाबाय साइनासगुरि। बे जाबाय सारापेटनि राजा लामायावनो रिलिफ केम्प बानायनानै थानो गोनां जादों। बे जाहैबाय मंगलियान खान्थालगुरिनि। बेयो मालिपारा गेजेर फरायसालियाव थानाय रिलिफ केम्प। थांनाय बोसोराव नोंथांमोना नुदोंमोन दैमुगुरि सारागावनि गोबां ओनसोला दै लोमनानै सिलिंखार जादों आरो देग्लायबो बे गामियानो आरोबाव लोमसावजानानै रिलिफ केम्पआव थानो गोनां जाबाय। बेयो सारागाव आरो दैमुगुरि दरनै गामिनि रिलिफ केम्प मालिपारा एमइ स्कुलाव।
मोनगोनब्रा मानि सिन्था खालामदोंलै दा मोनजागोन ना साबायखर थाबाय बे समाव चिरां जिल्ला एबसु आरो चिराङाव थानाय गासै दख'रानि दैदेनगिरि बिथांमोनहा जि रायजोफोरनि बेयो जाबाय सुबाइजार दाला एबसुनि सिङाव थानाय सानजा दैसुंगुरिनि रिलिफ केम्प। बे सानजा दैसुंगुरिनि रिलिफ केम्पआवबो चिरां जिल्ला एबसु आरो मोनद' दख'रानि मावथिफोरा राहा बादायाव जाग्रा मुवा बेसाद राननानै होदों। आंबो सिनायखायो बिसनाथिनि गाहायथारि दंमोन जोङो गोबां मुवा बेसाद लाबोनानै हायाखै जिखिनि जों रायजो राजानिफ्राय अननानै मोनदों आरो 21-22 रिलिफखौ जों बयनोबो एसे एसे होबोबाय बिथांमोननोबो जोङो जोंनि एसे अननाय बेखौ बिथांमोननो जों गथायलांनो लुबैदों फोरमायदों माबा खाबाय गारिया गुबुंले जाबाय नोंसोरफोरा फैबाय मालाय खाव जानानै एसे बोरैबाबो जालाजोब्बाय बे जाबाय सोनाब दैसुंगुरिनि रिलिफ केम्प। थांगाबारिनि सुबुंफ्रा बेवहाय